हेलो फ्रेंड्स, आंनि मोनसे गोदान भिडियो नोंथांमोन गासैखौ बरायहरबाय। लोगोफोर, जानो हागौ नोंथांमोना थाम्बनेलखौ नायनानै एसेब्लाबो मोनथिखाबाय। डि लिटिल मास्टारनि बे बारनि ग्रेन्ड फाइनाल एबा जोबथा फाइनाला जोबनानै थांबाय। बेनि उनाव नोंथांमोननि गोसोआव सोर सासेखौ देरहागोन बायदि साननानै दं लोगोफोर? अन्नानै नोंथांमोना कमेन्टआव खिन्थाहरदो। मानोना बे बारनि डि लिटिल मास्टारनि ग्रेन्ड फाइनालसिम थांनाय बादायारिफ्रा आसामनिफ्रायनो साथाम दं। बिथांमोनानो जाबाय नबजित नार्जारी, लोगोसे आफन पेगु आरो आइदासि। लोगोफोर, बेजों लोगोसेनो नोंथांमोननो बे समाव मोनसे इम्परटेन्ट खौरां आरो खिन्थाबावनो नागिरदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। मानोना जों गोबाङानो नबजित नार्जारीनो भट हरदों आरो सापर्ट खालामदों, नाथाय गोबाङानो G5 एपजों भट हराखै। भटनि बिबांखौ बे बाराव G5 एपनिखौ बांसिन नांगौमोन, नाथाय गोबाङानो हराखसै आरो गोबां खम। बेनि थाखाय G5 एपनि भटआ गोबां खम जानानै दं फंबाय नबजित नार्जारीनि। रबिबार मोनानि 8 रिंगायावसो मोनथिसिगोन बिथांमोननि रिजाल्टखौ, सोर सासे देरहामारगोन। लोगोफोर, गोबाङानो जोंनि मानसिफ्रा G5 एपजों भट हरनो रोङाखै आरो G5 एपजों माबोरै भट हरो बेनि सायाव आं मोनसे सिगांनो भिडिअ बानायखानानै दोनदोंमोन, नाथाय बेवहाय गोबां भिउस जायाखै। बेनि थाखायनो गोबाङानो मोनथियाखै। लोगोफोर, जिखि जादोला रिजाल्टखौ नेनानै थाथ'दो। गोजोन्थों।